दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जाया दिनैहाय मोनसे लवार आसाम हस्पिटालाव फैनानै फंबाय मिथिसार बसुमतारी बिथांनि देहानि थासारिखौ खौरां लाफैनाय जादों, जाय बिथाङा दाख्लै थांनाय 4 आगष्टखालि बिथाङा क'क्राझार सहराव गारिनि एक्सिडेन्टजों जाब्रबथाय जादोंमोन आरो बेवहाय खोब सिरियास जानायलाय बिथांखौ लवार आसामाव दा फाहामथाय होगासिनो दङ। बयबो मिथिगौ जे न'खरा गोबां दुखिया न'खर, जायफ्रा रांखावरियाव भुक्तभुगि जानाय। दा बे हिसाबै जों बेखौनो खावलायजेननो लुबैदों मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जे नैबे जाय जोंनि बर' फिसा 22 बोसोरनि सासे जोंनि लाइमोना मिथिसार बसुमतारिया दा गावनि थांना थानायनि जिबनजों जुजिना दङ। दा बिथांनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय न'खरनिफ्रायबो गोबां नाजानाय जादों आरो गासै जों रायजो राजायाबो जा एसे एनै हायो मदद हरलायोबा मोजां बुंनाय जादों। बे हिसाबै सालाकाटि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदेरनो लुबैदों जोंनि सासे बर' लाइमोननि जिउआ जेन रैखा जायो आरो जों बयबो थाइसे थाइनै मददखौ जेन हरलायलायो, जों बेखौ आसा फारिदों। आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिमबो खावलायगोन, नैबे जाय बर' लाइमोन बिथांनि जिउखौ रैखा होनायाव बासायनायाव जेन एसे एनै मदद खालामो। आङो सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सारनिसिमबो खावलायहरनाय थाबाय आरो जों जा एसे हायो बयबो नाजागासिनो दङ। दायो रायजो राजाया जा हायो नाजादों, जोंनि फरायसाफ्रा नाजादों थाइसे थाइनै हायो, मानोना न'खराव जेबो सम्पथिबो गैखाला। दा हा हु फानजोबनानै गासैखौबो बिथांनि ट्रिटमेन्टआवनो बाहायनाय जाबाय आरो बिथांखौ खालिबोल' जों जिबनखौ मोनफिनथों होननानै बयबो आसा फारिदों। ओंखायनो खेबसेबाव जों सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदेरबाय रायजो राजा आरो दानि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जेन अन्नानै नैबे जोंनि बर' फिसा मिथिसार बसुमतारिनि जिथु जिउजों जुजिनाय एक्सिडेन्टनि जिथु जाब्रबथायजों जानाय बेखौ जेन रैखा खालामो आरो जों दा खौरां लानायाव माने बिथांनि जिउआ रैखा मोनगोन, नाथाय खालिबोल' बेवहाय रांखान्थिनि गोनांथि दङ, थाखा फैसानि। दा बेखौ जेन बयबो एसे एनै मदद हरनो, आं बेखिनिखौ आरोबाव रायजो राजाफोरखौ खेबसेबावनि थाखाय खुलुमनानै आखाइ खबजबै खुलुमनानै बिनि न'खरनि जानानै आरो जों बर' फिसा जानानैबो आङो खावलायबाय आरो बयखौबो माने आसा फारिबाय जों थाइसे थाइनै मदद हरनानै जोंनि बिथां मिथिसार बसुमतारिया बिथांनि जिउआ रैखा जागोन, जों बेखौ आसा फारिबाय।